बिसि गोदाननि जिबाय तिनि तिनि जे सिगाङाव हियारिं थांमोनि 22 तारिखआव जे हियारिं थांमोनि अ पिटिशन तिनि काफिका हायनोहाय तिनि 5 तारिख जानुवारि अब तिनि डिविजन बेन्चआव काका डिविजन बेन्चआव कामन यागुलो बिनि हियारिं का सराबसा हियारिं मानि परे मियानि सालो सिनि त्रिपुरा राज्य त्रिपुरा हाईकोर्ट कताल एडवोकेट जनरल अपॉइंटेड का थाना एडवोकेट जनरल थैथांमोन यागुलो कताल एडवोकेट जनरल जे अपॉइंटिंग मनी बिनि तिनि बायखे सालनै ऑफिस का आबुनि बागै तिनि स्टेट नि तरफ होते स्टेट रेस्पोंडेंट नि तरफ होते बर साप्ता काइसनि बागै बर खाति बासन बागै टाइम सानै नाखा गबुसकांनि मंगलबार 12 तारिखआव हायनो हायो पिटिशन काफिनाय आप्रुव तिनि पिटिशन हियारिं